जोंके sini nolsur kendroni এবং আমতলী গোলাকান্তি কেন্দ্রনি মঙ্কে রাম পদ বিসি কালাই সিনাবো সিনি এমবিসি সারনো सोंनो रोखा सिनि गावसोनो प्राय कायनि कालायखा ताकलाय बिसिमों कायनि मा कालायखा इनके थानाय बोसोरावबो जों बावल सेट बुमाखा इनके कीर्तन सेट बुमाखा इनके आबन बागैनो सिनि एडिसि अबन मोसों हामबाय जानांगौ जाहाथे सिनि सिनो गोरि बर'नो बा जारा पाइमे आरो बर' किसा खाम रक तामै फानो जारा बेकार रक किसिसा चलिनानै बागैनाय रमान बागैनाय सिनि एडिसि खापांनो जतनो हामबाय जानांगौ सिनि एमबिसि सार फाननि थाइगा जों अमा मानायनाय बेलायखे जाजागो बुसकाङो तो जों हायनि एमबिसि सारनो बुसकाङो हायनि वान सकलाय दं आबो ताइ सानान कखरैनो आसनता आंखे सिनि तक्सफारा जुनालनि मेम्बार सत्य कुमार देबर्मा